दा जोङो जेब्लासिम बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मावफुंजाया बै समसिम जों जिराया होननानै जों खोथा होदों। खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों। लोगोफोर, नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा आं मा भिडिअ लाना फैदों। लोगोफोर, ससे भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै एसेबाबो हमनो हाखाबाय नङा होनबा लोगोफोर। बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजोबाब्ला एबसुआ जिरायनानै थानाय नङा, बे बाथ्राखौ बुंदों। लोगोफोर, नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ, होमबाना बुजिगोन नङा होनबा। जोबजासिम नायबासो बुजियो, बेनिखायनो जोबजासिम नायनानै कमेन्ट हो। आरो जायफोर चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जों बयबो मिथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बर'नि मोनथामथि गोरोबथा, जायखौ बिटिआर गोजोन गोरोबथा होननानै बुंदों। आरो बे गोजोन गोरोबथाखौ एबसु, एनडिपिनि मोनब्रै हानजा आरो इउबिपिअ बे मोनथाम हानजाया सागान होनानै बे सक्तिखौ खालामनाय जादोंमोन आसाम सरकार आरो भारत सरकारनि मददआव। बिटिआर सुक्तिनि माखासे दफाया मावफुंजाबाय आरो माखासे दफाया दाबो मावफुंजानो आद्रा दङ। आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सागानजों जानाय हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिनि जायफोर दफाया दाबो मावफुंजायाखै, बे मावफुंजायै आद्रा दफाखौ मावफुंनो थाखायनो जोङो आसाम सरकारखौ आसाम सरकारजों रायज्लायबाय थानाय जादों, भारत सरकारजोंबो रायज्लायबाय थानाय जादों। आरो मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेब्लासिम बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मावफुंजाया बै समसिम जों जिराया होननानै जों खोथा होदों। आरो भारत सरकार आरो आसाम सरकाराबो जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदि 2025 मायथाइनि गेजेरावनो आद्रा थानाय बिटिआर सुक्तिनि जिफोर मावफुंजायै दफाफोर दङ, बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना खोथा होदों। आरो जों सानो 2025 मायथाइनि गेजेरावनो बिटिआर सुक्तिनि आद्रा थानाय दफाफ्रा थाबैनो मावफुंजागोन होननानै जोंहा मोनसे दुलाराय बर' फरायसा जों बयबो मिथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बर'नि मोनथामथि गोरोबथा, जायखौ बिटिआर गोजोन गोरोबथा होननानै बुंदों। आरो बे गोजोन गोरोबथाखौ एबसु, एनडिपिनि मोनब्रै हानजा आरो इउबिपिअ बे मोनथाम हानजाया सागान होनानै बे सक्तिखौ खालामनाय जादोंमोन आसाम सरकार आरो भारत सरकारनि मददआव। बिटिआर सुक्तिनि माखासे दफाया मावफुंजाबाय आरो माखासे दफाया दाबो मावफुंजानो आद्रा दङ। आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सागानजों जानाय हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिनि जायफोर दफाया दाबो मावफुंजायाखै, बे मावफुंजायै आद्रा दफाखौ मावफुंनो थाखायनो जोङो आसाम सरकारखौ आसाम सरकारजों रायज्लायबाय थानाय जादों, भारत सरकारजोंबो रायज्लायबाय थानाय जादों। आरो मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेब्लासिम बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मावफुंजाया बै समसिम जों जिराया होननानै जों खोथा होदों। आरो भारत सरकार आरो आसाम सरकाराबो जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदि 2025 मायथाइनि गेजेरावनो आद्रा थानाय बिटिआर सुक्तिनि जिफोर मावफुंजायै दफाफोर दङ, बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना खोथा होदों। आरो जों सानो 2025 मायथाइनि गेजेरावनो बिटिआर सुक्तिनि आद्रा थानाय दफाफ्रा थाबैनो मावफुंजागोन होननानै जोंहा मोनसे दुलाराय बर' फरायसा